दायो जोङो नै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना गासिबो हेलौ लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो दायो दंफैयो जोङो साल बागानाव आरोना ओरैनो दसे खाथियावखा नालाय फैबाय ब्लग लाबाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सोर सोर दङ नोंथांमोन देखायगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना आंनि ब्लगखौ ओमफ्राय स' नायलांबाय थादोंमोन ना देखायलांनोसै सोर सोर दङ दायो माबा मोनामदों नोंखौ नों सोर मानसि साल बागानाव फैनाया बेखौ मोनजाबाय ना नायनो दे बिदिनोखा ट्रेडिसनेलानो ओइ जा मोजां नुदों नोंखौ फाइजारि रिल्स बानायगोन दे बोरैबा मानि दिनो दालाय जोंलाजोब्बाय लास्ट आंनि बानायदो लामा फैनाया आरोना बैयाव सानै दङमोन बेखौ खेबनानै होयोना आंहा लानोबो मोनाखै मुंनोबो मोनाखै आंसो एबार दाना बेखौ खेबना होनांगौनो दुखुल' आरोना आं दा खेबना होनांगौ ओंखायनो बायो आं थांफिनोसै लोगोफोर दायो नै बेलासिबाय आरोना थांफिनोसै गासिबो माबा जानो फैदों गासिबो जानोसै आलासि फैदों ओमफ्राय आलासि फैदों जानो नागिरदों सुपखौ लोंगोन गोथाव चावमिनबो जाबाय ने कफि जानो होआबा दा ससखौनो लाबाय जों हाराखौ जारला